नुदोंरा हाय लोगोफोर नै जों दावदै जानो होननानै न'आव लाना फैदोंमोन नै रुखांबायबो थ' दैथाम लाना फैदोंमोन दैनिखौ नायनोसै जोङो टेस्ट बे दैनियाव मा दंमोन प्लास्टिक होननानै जों कन्टेक्ट खालामदों निश्चय बे प्लास्टिकानो नंगौना नङा नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन इउटिउबाव स' नैबे दावदैखौ जों टेस्ट खालामनि प्लास्टिक नंगौना नङा नोंथांमोना नायलांबाय था माबायदि आं जिरनानै देखायगोन अखाबो बोथोर बारा मोजां जायाखै जोंहा नैबे न'नि आन्दोआवनो लानो गोनां जादों दायो नायलांथ' बे थांलाय माबा मोनसे लांबाय थोरसि जिरनोसै ना कालारा माबायदि कालारखौ बेलेग नुयो आरो बे मालाबाबो मा जाया नै माबायदि जायो नाय नारना नायजागोन नै प्लास्टिक लबर नायलांदों उनाव नायलांदों नै प्लास्टिक लबर बियो जाथावा दानि दावदैफोरखौ नाय बे गुलिया मालाबाबो दावदैया बेबायदि जानाय नङा बे आरो बेबायदि गोमो थाया बे बयलारनि दावदै नालाय नुबाय नै दैसा बेनो जागोन आं बेखौ जिरनानै देखायला टेस्ट नायनायनिखौ जों सावजायो ना सावजाया प्लास्टिक बा बेयो निश्चय गुलिगोन बेयो मालाबाबो मा जाया जाया नै सावनानै जोङो गुलिगोन नै प्लास्टिक मोनामदो दा लाय नै आथा सिथाबदो नै नायजागोन प्लास्टिक नङाबा नै आथा सिथाबदो मारै मोनामदो नै लबर नाय पुरा आथा गिलिदोसो खामनायानो गिलिलाङोसो नै गिलिदोसो नाय खाथो नाय गिलियोसो खामा आखावबो सिथाबा नै दावदै दखाननिफ्राय लाना फैदों जाला माला जाजाया लोगोफोर जाला माला जानाङा दे जाला माला दावदै दाजासै नै आं खिथिखाबाय आंनि लोगोफोर नायलां प्लास्टिकनिसो नों अबेयाव केमेरा माइ गोमो नुदों खिन्थु नैबे कालारा गोजा जारें माने मोजां नङा सावना नायबाय माने लबरानोखा आरो प्लास्टिकनि बेयाव मा मिक्स दङ बेयाव स' भिडिअखौ बेखिनियावनो दोनलां आरो जेसेबां हायो शेयार खालाम आरो कमेन्ट होनो दाबाव आरो मा बुंबावगोन आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ जाहाथे गोदान भिडिअखौ दिनै